नङा न'आनो मोजांथार मालाय मा खालामदों? टाइल्ससोब मालाय नै टाइल्ससोब नै मामोनाव मोनना दंजोबो टाइल्ससोब मालाय नै लोगोफोर लाइभआव फैया गोबाव जाबायमोन दिनैसो फैनाय जाबाय आरो मा ओंख्रि लाइभआव फैयैया गोबाव जाबाय दिनैसो फैनाय जालायबाय नै लोगोफोर नै मालाय टाइल्ससोब न'आ मा खालामदों होनदोंलाय? टाइल्ससोब सिलिंआबो देन्जारखा मालाय थाङालै ओहो ओरैनो टाइल्ससोब मालाय बाबायहाय माबा अखा हानायाव रेनकट खाना फैया बुलाय मालाय गाज्रिनो जानो र' सासेनाव सोंनां थांग्रासो होनदोंमोन थांफैफिनना होनदोंमोन मालाय टाइल्ससोब खोनाबाय? दासो सफैदों गद्रेसाबोनो मालाय आनलायाबो नै मालाय नै आयनायाबो मालाय आयनायाबो देन्जारखा नै नै बिथिंबो खल दं नामा? खोनाया बिथिंबो खल दं माथो बिथिंबो खल दंबावो नै मेचिनानो बावसो अखाबो हादों नै बाना दै जोब लोगोफोर नैबे माबाजों फैबायब्रा जोंनि ओरै थांग्रा सिखाया ओमफ्राय नैबे मोनसे लामा दं आरो सोनाबहाजों बिदिनो माबाजों रदारि दखानाव नै देलायग्राया दे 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 मालाय अखायाबो ससे दं ससे गैया नालाय खुमब्रा बिफां माबाना दङ नारेंखौबो लानाया जारला जागोन लानाया जारला जागोन गिदिरथारनो होमबा मानो मा नांगौ फैदो सान्दुं थांदो गाननानै बम नङा जोंजोबो मालाय नै दतमा गयबारियावसो जों आलासि जाफैदों लोगोफोर लाइक शेयार साबसक्राइब खालामजोब लोगोफोर नै दैया बाना जागासिनो दं फोजोबसालां